गोख्रोङै जों सोमावसारगोन आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों। मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा गोख्रों बाथ्रा बुंदों, सोमावसारफिननायनि बाथ्रा। लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय, बिनि उनाव कमेन्ट हो आरोना। आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। लोगोफोर नायलांदिनि मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा मा गोख्रों बाथ्रा बुंदों। 20टा बोसोर दाजानायनि उनाव जिल्ला एबसु हिसाबै दिनै आरो बे गोलाव समाव माब्लाबा बरपेटा जिल्ला, मालाबा नलबारि, मालाबा कामरुप आरो उननि समाव बाक्सा जिल्ला हिसाबै सिभिल एडमिनिस्ट्रेशन दाजानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बाक्सा जिल्ला एबसु हिसाबै बिमुं होनाय जादों। नाथाय जोंनि जि आदर्श, जोंनि जि माहारिबाद, जातीय सत्ता, जातीय चेतना, दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथिनायाव मालाबाबो दोरोदाखै, खमायाखै। जिल्लाया मोनसे समाव गोदानै दाफिनदों, सिमफायदों आरो दाफामफिननाय जादों। बे मोनसे एचिभमेन्टनि उनाव, PSCनि उनाव, BTCनि उनाव, BTRनि उनाव, दा बेखायनो आं सानो जे बड'फानि जि आदर्श, गेरेमसा माहारि दानाय, माहारिबाद, जोंनि जि सोलोंथाइ, इडुकेसन, जोंनि जि एमप्लयमेन्ट, जोंनि जि इक'नमि, जोंनि डेभेलपमेन्ट, आरो बिनिबो गोजौआव बड'फाया जि आल्टिमेट मोनसे थांखि होनानै गालांदों, जि आलादा रायजोनि जि थांखि, जि बड'फानि जि गेरेमसा माहारि, भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि जि मोनसे टारगेट आरो डेस्टिनि, बेयाव एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा डिटारमाइन। आरो बे खोथाखौनो आङो दिनै बाक्सा जिल्ला एबसुनि बे अपेन सेसनाव बुंदों। लोगोसे गोबां जेंना सुस्रांजाबाय, आरोबाव सुस्रांजानो गोनां दंबावो। बिटिआर गोरोबथानि दफाफोरा माखासे मावफुंजाबाय, माखासे मावफुंजानो गोनां दंबावो। 5 बोसोर बिटिआर सुक्तिया आगान होबाय। दा बेखायनो बेयाव 6 सिडुलनि एमेन्डमेन्टनि गेजेरजों मर अट'नमिनि खोथा, मर पावारनि खोथा, मर फाइनेन्सियेल बेबस्थानि खोथा आरो सिमा बारायनायनि खोथाया बेयो आधा मावफुंजानायनि उनाव जोंहा मोनसे आत्मबिश्वास दङ, मिजिं दङ। फैबाय थानाय 2 मासनि गेजेराव बे जि गोजोन गोरोबथा, बे जि सुक्ति, बेयो मोनसे गोजौ मर्यादा मोनगोन आरो बेनि गेजेरजों बिटिआरआ पावारफुल जागोन। बर'फोरनि जि मोनसे फुल फेजेड मर्यादा, कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मर्यादा, बेबो गोख्रैनो जाफुंनांगौ। बे खोथाखौ जोङो फैबाय थानाय 8 तारिखआव, 8 जानुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गासै आसाम नाङै डिस्ट्रिक्ट वाइज सिट-इन डेमनस्ट्रेशन, सुबुं होस्रिखावनाय हाबाफारि एक फैगोन। बेयाव समस्तिनि फिगारा फैगोन, समस्तिनि नाम्बारा फैगोन आरो बे नाम्बारा आइननि महराव मोननायनि उनाव बेनि डिलिमिटेसना जागोन। आरो डिलिमिटेसन जानाय लोगो लोगोनो बे डिलिमिटेसननि आधाराव, जेरै दा पन्सायत डिलिमिटेसन जाबाय, एसेम्बलि बा पार्लियामेन्टनि डिलिमिटेसन जाबाय, सेम प्रक्रियायाव डिलिमिटेसननि उनाव बिसायख'थिखौ जोङो बेयाव खुंनो हागोन। दा बेखायनो बे मेटार अफ टाइम आरो फार्स्ट बेनि थाखाय आइननि मर्यादा मोननांगोन। आं बुंनो नागिरनाया जे 8 तारिखआव सोलोंथाइनि दाबिफोरखौ लानानै सिट-इन डेमनस्ट्रेशन जों हाबाफारि लादों। गोख्रोङै जों सोमावसारगोन। आसाम सरकारखौ जोङो दाबि दैखांदों। बिथांमोना प्रतिश्रुति होदों, प्रतिश्रुतिया डिले जादों। बिथांमोना मावा होनना बुङाखै, जानाय नङा होनना बुङाखै, खिन्थु जि प्रतिश्रुति होदों बे टाइमलि जायाखै। बेखायनो जोंनि आसाम जुडिसियेल सार्भिसाव बर' साबजेक्ट सोनाय, बर' लेंगुवेज, सिटेटआव बर' लेंगुवेज सोनाय, 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि थिसननाय, 35 मडेल हाइ स्कुल गायसननाय, टिचार एपइन्टमेन्ट, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, गासै मोन 15 दाबिखौ लानानै जोंनि धरनाया